खुलुमबाय फुंबिलिनि खौराङाव बयखौबो बरायबाय दिनै 5 जुलाइ 2024 दासिम मोननैसो खौरां लानानै फैदों आसा खालामो बयबो खौरांखौ खोनासंलांगोन होनना दानिया फैदों दिनैनि खौराङाव गिबि खौराङाव दङ गोमानाय सुबुंखौ मोनफिनबाय सावगारियाव नुनाय चिरां चापागुरि दैमुगुरि वार्ड नम्बर 4 निफ्राय 35 बोसोर बैसोनि राम प्रसाद बसुमतारिया गोमानानै थादोंमोन दायो एमसिएलए प्रभात बसुमतारिनि फंबाय गोमानाय राम प्रसाद बसुमतारिखौ मोनफिनबाय होननानै खौरां मोननाय जादों नैथि खौराङाव दङ बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ रक निर्मल बिटिआर बिथांखिजों बिटिसि सेक्रेटारियेटनि लांगोनायाव गंद' एम्बुलेन्स गारि बेखेवदों थामथि खौराङाव दङ बोथोरनि मोनसे सांग्रांथियारि खौरां होनो लादों बोथोर बिफाननि फिन आरोबाव गोबां अखा हागोननि सांग्रांथि रायजोनि गेजेराव दै लोमसावनाय समावनो आरोबाव माखासे जिल्लाफोराव गोबां अखा हागोननि इसारा होदों रायजोआव मोन 16 जिल्लाफोराव गोबां अखा हागोननि येलो एलार्ट आरो अरेन्ज एलार्ट होदों बोथोर बिफाना क'क्राझार चिरां बाक्सा धुबुरी जिल्लाफोराव गोबां अखा हागोननि येलो एलार्ट होदों बोथोर बिफाना बेनि अनगायैबो माखासे जिल्लाफोराव गोबां रोजा अखा हागोननि येलो एलार्ट होदों आरो बङाइगाव बरपेटा जिल्लायाव गोबां अखा हागोननि अरेन्ज एलार्ट होदों बोथोर बिफाना मख'नो गोनांदि दासान्दि रायजोनि गेजेराव थाद'नाय गैयै अखा हानायजों लोगोसे दैबानानि लोमसावनायजों गोबां लाख लाख सुबुंफोरा भुगिनांदों सुलुंनि बादिब्ला दासिम रायजोनि गेजेराव 16 लाख सुबुंफोरा भुगिनांदों फारसेथिं दैबानानि थासारियाव जिब जुनारफोराबो हालाय हाफाय थासारियाव गोग्लैदों ब्रैथि खौराङाव दङ मोनसे सांग्रांथियारि खौरां दासान्दि आसामनि गोबां जिल्लाफोरावनो दैबानाजों लोमसावनानै दङ बेबादि समावनो आरोबाव भुटान हादरा जायखिजाया समावनो दै हगारनो हागौ भुटान हादरखौ दै हगारगोन होननानै खौरां मोननाय जादों भुटान हादरा दै हगारोबा आफां आसामा मोनसे दैबानानि गेदेरथार जेंनाजों भुगिनो गोनां जागोन रायजोनि दैबानानि थासारिखौनो लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो जिंगा खालामदों एनडिआरएफ एसडिआरएफखौ दैबानानि थासारिखौ लानानै गिबि मन्थ्रिया सांग्रां जानो बिथोन होदों बाथि खौराङाव दङ सानबानि हाबाफारिजों फोरोंगिरि मावबादा लोगोसे सानसेनि हाबाफारिजों फरायसा बरायनाय हाबाफारि इउएन एकाडेमि एग्जाम बर्ड आरो बड' इडुकेसन ट्रास्टनि बानजायनायाव सानब्रैनि हाबाफारिजों फोरोंगिरि फोरोंथाय मावबादा खुंदों उदालगुरि इउएन एकाडेमिनि न'ब्लाङाव मैया थामथि साननि हाबाफारियाव कानाडा हादरनि सामार इन्स्टिट्युटनि रिसार्च पार्सन नेमसि हर' बिथाङा बाहागो लाफैनानै बिटिआर हालामनि फोरोंगिरिफोरखौ फोरोंथाय होनानै गोजोननाय फोरमायो लोगोसेयैनो 6 जुलाइ खालारखालि थांनाय मेट्रिक आनजादाव टप 5 मोननो हानाय फरायसाफोरखौ बरायगोन होनना ट्रास्टनि बिबानगिरि फोरोंगिरि बिथांमोना खौरांनि गेजेरजों फोरमायो थांनाय 2024 मायथाइनि 2 जुलाइनिफ्राय फोरोंगिरि मावबादाया दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि आनन्द दैमारिनि बेखेवनायाव जागायजेनो आरो हाबाफारियाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गासै इउएन एकाडेमि एग्जाम बर्डनि सिङाव थानाय फरायसालिनि फोरोंगिरिफोरा बाहागो लानायखौ नुनो मोनो द'थि खौराङाव दङ मोनसे बाखनायथाव हाबा बिसायख'थिनि समाव जेरै रायजोनो खोथा होदोंमोन बेबायदिनो मावफुंना होदों एमसिएलए सन्जय सरगियारिया बिटिसि सरकारनि मावथांखि बादियै एसअपिडिनि सिङाव सरिसिङा बियाबनि आमबागाव ओनसोलनि कसपारा गामिनि लामाजों आरसिसि दालां लुनानै होनायखौ बेखेवना होबाय हरिसिङा बियाबनि एमसिएलए सन्जय सरगियारिया बिसायख'थिनि समाव जेरै रायजोफोरनो खोथा होदोंमोन बेबायदिनो रायजोफोरनो मावफुंना होबाय बिथां एमसिएलए सन्जय सरगियारिया बिथांनि मावफुंना होनायखौ गामिनि रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय फोरमायदों स्निथि खौराङाव दङ काजिगावआव महकुमा जुनाद फिसिग्रा आरो फाहामग्रा मावख' बेखेवदों क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगावनि जुनाद फिसिग्रा आरो फाहामग्रा मावख'खौ मैया बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बेखेवनानै होयो बे बेखेवनाय हाबाफारियाव पर्बतजरा जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि प्रसेन कुमार ब्रह्म आरो नेहाथारि सलिम आहमेद खानमोनजों लोगोसे ओनसोलनि गोबां सुबुंफ्राबो बाहागो लायो काजिगावनि गोदानै लुफुंनाय महकुमा जुनाद फिसिग्रा आरो फाहामग्रा मावख'खौ बेखेवनानै होनानै फैबाय थानाय समाव मोजां फाहामथाय होनो हानाय बादियै एम्बुलेन्सनि गोनांथिखौबो फोरमायनानै होयो जुनाद फिसिग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ दाइनथि खौराङाव दङ बेसेन नाङि गथ'सा फावथाय मावबादा चिल्ड्रेन थियेटार वार्कशप खुंफुंदों लोरगित थियेटार ग्रुपआ क'क्राझार बिएड फरायसालिमानि नांजाबनाय 675 नं टेङाफारा गुदि फरायसालियाव 4 जुलाइनिफ्राय जागायनानै 23 जुलाइसिम 20 साननि थाखाय 8 बोसोरनिफ्राय 14 बोसोर बैसोनि उन्दै उन्दै गथ'फोरनि थाखाय बेसेन नाङै फावथाय मावबादाखौ मैयानिफ्राय जागायजेनबाय क'क्राझार लोरगित थियेटार ग्रुपआ मख'जाथावदि गोलोम बोथोरनि फरायसालि बन्द समाव 20 साननि थाखाय खुंफुंजानो गोनां बे गथ'सा थुनफावथाय मावबादायाव सुबुंथि जौगाथाय दैदेननायनि गुन हरखाब सोरजिनाय फाव खालामनाय जेंना सुस्रांनाय सोरजिलु गावारि नखर सोलोंथाय आरो समाज बायदिनि सायाव फोरोंथाय होनाय जागोन मावबादायाव त्रिपुरानिफ्राय एनएसडि डिग्री उथ्रिसारनानै फैनाय सानै रोंग'सार पबित्र मुसाहारि आरो दिदोम बसुमतारिया फोरोंगिरि महरै फोरोंथाय होगोन बेनिखायनो गोसो गुदुं बिमा बिफाफोरा गाव गावनि गथ'खौ बे मावबादायाव सोलोंथाय लाहोनो हागोन मावबादानि सायाव आबुङै खौरां लानो थाखाय 6000120187 नङाब्ला 9954635442 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै जगाजग लानो हागोन।
गुथि खौराङाव दङ गरेस्वराव लंपट जनाबनि मुगैथाव खामानि। 60 बोसोर बैसोनि धोरोमारि जनाबनि महर लानाय लंपटआ 16 बोसोर बैसोनि सासे आइजोखौ न'आव हाबनानै जिनाहारि खालामनो नाजानाय जाथाया जायगायाव दुंहाव थासारि लाबोदों। गरेस्वर औगुरि लंपट जनाबनि मुङा आसरुद्दिन लस्कार लाला जनाब। सिगाङावबो बे लंपटनि बेरेखायै गोबां अजद होजादोंमोन। जनाबनि बेरेखायै नाबालिग नखरनि सुबुंफोरा होनाय अजदनि सायाव बिथा खालामनानै गरेस्वर पुलिस थानायाव एफआइआर होबाय। 60 बोसोर बैसोनि लंपट जनाबखौ फासि होनो दाबि खालामदों हिन्जावसानि बिमाया। जनाब आसरुद्दिन लस्कार आथिखालाव लाजिथाव जाथायखौ खालामखांनायनि उनाव खारखोमानानै दं। जायगानि सुबुंफोरा उन्दै हिन्जावसानि थाखाय न्याय मोननांगौनि थाखाय दायनिगिरिखौ थाबै हमनो आरो साजा होनो दाबि खालामदों। 10थि खौराङाव दङ गावनि गोरोन्थिखौ रायजो राजानि गेजेराव निमाहा बिबाय। धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्ट साफारि सिङाव थानाय जार्मनबारि गामिनि दनिराम बसुमतारीनि फिसाजो फुंबिलि बसुमतारीया थांनाय 21 मेआव खौरां बिजोंनि गेजेरजों गावनि नखरनि जाथायखौ लानानै आरो बुलि बाथौ आरो बिबार बाथौखौ लानानै खौरांगिरिनि गेजेरजों माखासे बाथ्रा फोसावनायनि उनाव धोरोमनि बेलायाव नासयलायनाय खालामदोंमोन आरो बाथौ धोरोमनि गेजेराव मुगैलायनाय थासारि सोमजिहोदोंमोन। थांनाय मैया गावनि गोरोन्थिखौ बुजिनानै धेमाजि जिल्लानि गासै माहारि आफाद आरो दुलाराय गुदि बाथौ आफाद आरो गासै बर' रायजो राजाफोरनियाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों निमाहा बिबाय। मैयानि सावरायलायनाय हाबाफारियाव सिमेन्ट दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद, धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद, आइजो अनसाय आफाद, सिमेन्ट दखरा दुलाराय बाथौ गौथुम आरो दुलाराय गुदि बाथौ आफादनिफ्राय 24 सुबुंफोर आरो गासै माहारियारि आफादफोरा जार्मनबारि गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै आरो दनिराम बसुमतारीनि नखरनि जेंनाखौ सावरायलायनायनि गेजेरजों मोजां थासारियाव लानानै फैयो। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।